खुलुमबाय गिबियावनो सोरजिरा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। गिबियावनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी अदेबानि बारग' एनडिएफबि बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बिश्वनाथ जिल्लानि मोनसे अदेबानि आउट अफ बिटिआर जायखौ जोङो आथिखालाव बुंगासिनो दङ बिटिआरनि बायजोआव एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन आफादखौ दाफुंनानै होनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों आरो बे बाथ्राखौ गावनो बुंथिनानै होदों। गुबैयै बे बाथ्राखौ बुंथिनानै होबावदों बिथाङा थारैनो गहपुर जिल्ला आरो सनितपुर जिल्ला बिथांमोनहाबो देग्लाय जानो गोनां सेप्तेम्बर मासनि जानाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिटिआरआव इलेक्सन बिसायख'थियाव भट होफानो मोननो हागौ होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो बेबायदि जायोब्ला बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो जायफ्रा बिटिआरनि बायजोआव दङ आथिखालाव बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव होननानै बुंदों। लोगोसेनो आथिखाल पन्सायत इलेक्सनावबो बिथांमोनखौ अलरेडि सोसननाय जाबाय। अदेबानि पन्सायतआवबो दायो जों साख्रि बाख्रिनि बाथ्राफोरखौ नायोब्ला मिथिनो मोनो गुबैयै जोङो मोन 60था गामिखौ सोसननाय जाबाय होननानै बुंबाय थादों। बेनि गेजेरावनो दायो बिटिसि आव जेसेबां साख्रि ओंखारदों बे साख्रिफोराव थारैनो बै मोन 60था गामिनि लाइमोनफोरखौ बा साख्रिखौ दायो सोसननानै होनाय जाबाय। अदेबानि बिटिआरआव बिथांमोनहा उदालगुरि जिल्ला जानानै साख्रि बाख्रिनि एप्लाइखौबो खालामनो मोननाय जाबाय होननानै जों नुबाय। गोबां एडभार्टाइसफोराव बेफोर ओंखारजोबखाबाय। खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंबो जों मिथिनो मोनबाय मानसिफोर रायलायबाय थानायखौ। दा बेबायदियैनो गासिबो खामानिया नैबे बिसायख'थियाव भट होनो मोनगोन ना गासिबो खामानिया जाजोब्बाय होननानै बुंदों। खालि एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे एप्रुभेल नांसिगौ होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो दायो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन दानायनि गुबै थांखिखौ बिथाङा बारग' एनडिएफबिफोरनि मावनांगौ गोबांथार खामानिफोर दंबावो जायफोरखौ सरकाराव थाफानानै सरकाराव थानायजों सरकारखौ मदद होनानैसो बेफोरखौ खामानिखौ मावनांगौ होनदों आरो बेनि थाखायनो बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनखौ दानाय जादों होननानै बुंदों। जाहाथे सरकारजों थाफानानै बा सरकारखौ हेफाजाब होनानै बारग' एनडिएफबिफोरनि जेसेबांनाखि खामानि मावनांगौ दङ बे खामानिफोरखौ मावनानै लानो हायो। बेखौनो खौरांगिरिफोरनि गेजेराव बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि भिडिअ क्लिप्स दङ, नोंथांमोना नायनो हागोन। जेरावहाय सेप्तेम्बर दाननि बिसायख'थियाव बिथांमोना इलेक्सन मोननो थांगासिनो दं। नंखायनो बिथांमोना बे मास मोनथाम मोनब्रैया निस्सय डिप्राइभ जानाय बायदि मोनखागोन। जोंनि बिटिआरआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय। बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन। सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। जोंनि दुलाराय आसामखौ सरजाबनानै बिटिसि आवहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन दानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जादों जोंहा एनडिएफबि हिसाबै जा खामानि मावबोबाय 34 बोसोर जोङो सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड जाबाय। बे एकर्डनि उनावबो जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दङ। जाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो स्पेसियेलि एक्स ग्रेसिया केसेस उइथड्र खालामनाय, रिहेबिलिटेसन पेकेज, जेलाव थानाय जोंनि मावथि दैदेनगिरि लोगो बिथांमोननि खामानि मावनाय, बेफोर खामानिखौ जोंहा मावनो गोनां दंबावो। नंखायनो गभर्नमेन्टजों थाफानानै, जेराव जों गभर्नमेन्टआव दङ, बिटिआर गभर्नमेन्टजों दंफायो मानव गेदेर प्रमद बर' आरो मुस्रि मानव गेदेर जोंनि गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जोंनि दा इउपिपिएल सरकार दादों। बेवहाय जों थाफानाय हिसाबै जोंखौ बिटिआर सरकारा मानव गेदेर गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो आंखौ सरजाबनानै मोनसे कमिटि बानायनानै जोंनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोरनि खामानि मावनांगौ दङ, केस उइथड्रखौ लानानै जोंनि जेलनिफ्राय बख'नांगौ जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै, एक्स ग्रेसियाखौ लानानै, रिहेबिलिटेसनखौ लानानै बेफोरखौ मावनो दायित्व होनाय लेखा जोङो गभर्नमेन्ट बडियाव थानानै थोंजोङै जोङो प्रेक्टिकेलि मावनायाव माखासे फिल्ड सार्भे खालामनाय उसुबिदा जानायखाय जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन दानायनि गेजेरजों बे खामानिखौ मावफुंनाय जादों। आरो दिनै जोंनि सनितपुर जिल्लायावबो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि जोंनि जिल्ला पर्यायनि मोनसे आफादखौ जों दानानै होनाय जादों।
दिनैजे दायो जोङो मिथिनो मोनदों एबा खोनानो मोनबाय जे थांनाय माखासे साननि सिगाङावनो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय दा गोबां मानसिफोरनि गोसोआव सोंथिया सोमजिदों जे बै सोसनजानाय गामिफोरा नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनगोन ना मोना होननानै दा बेनि सोमोन्दै ओरैनो गभर्नमेन्ट अफ आसामा 63टा गामिखौ अलरेडि गनायना लाखाबाय सिमना हिसाबै आसामनि बर्डार सिमना हिसाबै बे 63टा गामिखौ गनायनायजों लोगोसे जोंनि साहा ओनसोल जेसेबां मानि फरेस्ट एरियायावहाय वाइल्ड लाइफ सेंसुरिनि गेजेराव बा रिजार्भ फरेस्टनि गेजेराव थानाय बर' गामिफोरखौ जों दिनैबो सोसननो हायाखै अब्लाबो बिथांमोनाबो बिटिआरनि सिङावनो हाबफाबाय थामहिनबा बिटिआरआ गहपुरसिम एक्सटेनसन जासे जानानै लखिमपुर जिल्लानि मोननै गामिखौ जेराव सरजाबफाबाय दा बे गासै गामिफोरखौ लाफानानै जोंनि बिटिआरआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन आरो जोंहा फोथायनाय दङ जुदि अबंलावरिया जोंखौ बर' हारिखौ मोजाङै मोजां आशीर्बाद होनानै दैदेनलाङोब्ला सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ सिगाङाव जों खोनानो मोनदोंमोन साब्रै जे खेला बिथांमोनहा बाथ्रा सानैया मोनबाय सानैया गासिबो गासै 64था जोंनिया जेलाव दङ बे 64निनो माखासेया जोंना सुप्रिम कर्टआव खारगासिनो दं माखासेखौ जोङो हाइकर्टआव खारगासिनो दङ सुप्रिम कर्ट हाइकर्टनि मोनफ्रोमबो खामानिनि लजिस्टिक सापर्टखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल जोंनि इउपिपिएल सरकारा होगासिनो दङ बा लजिस्टिक सापर्टखौ खालामगासिनो दङ आरो जोंनि जा मावनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनाय गभर्नमेन्ट अफ आसामजों रायलायनाय आरो जोंनि एडभकेटफोरजों रायलायनाय एडभकेट जेनेरेलनि साजेसन लानायनि गेजेरजों जोङो बावैसोनो जाय एनआइए फोर केस थानायफोर बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्टेटआवहाय डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनानै लाबोनो हाबाय आरो बे मोननायनि सुबिदाजोंनो बेनि सायाव सोनारनानैनो दिनै आसाम गभर्नमेन्टनि नाजानायाव बा हेफाजाबाव जोङो साब्रै मानसिखौ बेल मोननो हादों सानैया गग्रोबाय सानैया गथ'वाखै सानैनि बाथ्रा नङा साफ्रोमबो एनआइए केस जानाय जोंनि जेल जानाय मावथि लोगो बिथांमोनानो बावैसोनो गनो थांगासिनो दङ सुप्रिम कर्टनिखौबो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ जुदि अबंलावरिया जोंखौ हेफाजाब खालामोब्ला आंहा फोथायनाय दं बा जोंनि सरकारा फोथायनाय दं सुप्रिम कर्टनि केसखौबो जोङो देरहानानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो गासै जोंनियावहाय एक्स एनडिपि मार्टियार्स हिसाबै 3111सा दङ बेनिनो 836 सा मानसिनो जोङो मार्टियार्स एक्स ग्रेसियाखौ होनो हाबाय बाखि दंबावो बेखौ ग्रेजुवेलि जों मोनलांबाय थागोन वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सरासनस्रायै ओरैनो हाखौ गभर्नमेन्टआ एलटमेन्ट होआबा टाइटेल सार्टिफिकेटबो होआ किन्तु जोंहा सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डार दङ आइदार बियो वाइल्ड लाइफ सेंचुरियावनो था बा रिजार्भ फरेस्टआवनो था 2006 मायथाइनि जोंनि फरेस्ट डुवेलार एक्टनि बायदियै बिथांमोननो ट्राइबेलफोरनो स्पेसियेलि ट्राइबेलफोरनो हाम होनो हानायनि मोन्थाय दङ गतिके जोंनि नैबे सनाय रुपाय वाइल्ड लाइफ सेंचुरिनि सिङाव जाय जोंनि बर' गामिफ्रा हाबनानै दङ बे बर' गामियारिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामा बावैसोनो डिअफअनिसिम मोनसे अर्डार हरबाय जे बेखौ गोख्रैनो सार्भे खालामनांगौ आरो सार्भे खालामनानै जैखिनि पार्टआ इनक्रस जाबाय बे इनक्रस जानाय हाखौ इनक्रस खालामग्रा सुबुंफोरनो होनाय जाथोंसै जुदि बियो 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि गोग्लैयो आरो जायफ्रा इनक्रस जायाखै बेखौ सेफ खालामनानै सेफ जन हिसाबै रिजार्भ फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ सेंचुरिनि लाखिनो हानाय जाथों होननानै दाखालिसो मोनसे डिसिसन लानाय जादों केबिनेटआवहाय